बैरबकुंड लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोबां लावखार ओंखाम जाग्राफोरनि होंगो दोंगो 2024 मायथाइ बोसोरनि गिबि सानाव गोदान बोसोर 2024 मायथाइखौ बरायनानै बयबो गोजोननाय आरो रंजानायखौ गावनि सुबिदा बायदि गोजोननाय लादों। जेरावबो जेरैबो गोदान बोसोरनि रंजानाय मोसानाय दोहौआ सुबुंनि गोसोखौ बोदोर खालामदों। बेबादिनो आसामनि बयनिख्रुइबो मुंदांखासिन लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोबां लावखार ओंखाम जाग्राफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनदों। गोबां रायजो राजाफ्रा बे थावनियाव फैनानै गोजोन आरो रंजानाय थासारिखौ मोननो हादों होनना लावखार ओंखाम जानो फैग्रा रायजो राजाफ्रा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरां बिजोंनि गेजेरजों खौरांगिरि सुकुराम बर' बिथांनि मोगा-मोगियाव फोरमायो आरो सामलाय आफादा नांगौ रोखोमनि सुबिदाफोरखौ होनो नाजादों आरो बयबो लावखार ओंखाम जाफैग्राफ्रा सामलाय आफाद आरो सरकारनि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो खावलायदों। नंगौ मानसिनो थांना थानायजों लोगोसे मानसिनि जिउआव रंजानाया खोब गोनांथि आरो बिदिनो 2024 मायथाइ इंराजि 2024 मायथाइनि दिनै गिबि सान बे गिबि सानावनो रंजानाय मोनसे थावनि आसामनिनो मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि एबा पिकनिक स्पट भैरबकुंड उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुंड जायखौ जोङो आसामनि मुंदांखा मोनसे पिकनिक स्पट होननानै मिथियो। बे थावनियाव आङो दंफैयो। नोंथांमोना मिथिगोन केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायगोन। दिनै होंगो दोंगो नुनो मोनदों बिथांमोना जेरैबो गारि आरो मानसिनि होंगो दोंगो माने बोसोरनि गिबि सानाव बयबो मोनसे रंजानाय मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों आरो बयबो गोजोन खुसि बयबो खौसे गोरोबलायनानै बे रंजानाय मोनसे थासारिखौ लाबोदों। दा बेयाव जों होंगो दोंगो जों मिथिनो मोनदों। आसा खालामदों जोंबो बे रंजानाया अराय सम जाहाथे दिनैनिफ्राय जागायनानै फैबाय थानाय बोसोरसिमहालागै मोजां मोनसे रंजानाय थासारिया फैगोन बेखौ जों मिजिंथिदों। जों मिथिनो हास्थायगोन नैबेयाव फैनाय जिथु जोंनि पिकनिक जानो फैनाय बा रंजानो फैनाय बे सुबुंफोर बिथांमोना माबायदि मोनदों बे थासारिखौ जों बिथांमोननिफ्राय मिथिनो हास्थायगोन। लावखार ओंखाम जानाय थावनियाव फैनानै माबोरै मोनदों? भैरबकुंडआव दिनैजाय 1 थारिखआव गोदान बोसोर 2024नि थाखाय फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेयाव बोसोरे बिदिनो जायो, देग्लायबो बिदिनो मोजां। बबेनिफ्राय फैदों नोंथांमोन? जोङो उदालगुरिनिनो टाउननि। बोसोरे फैबाय थायो? बोसोरे फैयो, फैनाया बोसोरथामसो जाबाय फैया। देग्लाय फैफिननाय जादों आरो। थासारिखौ माबायदि मोनदों? थासारिखौथ' मोजां नुदों, मोजां नुनायालाय। रायजोफोरखौ खावलायगोन फैनो? रायजोफोरखौ बेखौनो खावलायबाय बयबो फैनानै गोदान बोसोरनि रंजाफैयो बेखौनो खावलायनाय थाबाय। न'खर एबा फेमिलि पिकनिक जानो हानाय ओं नंगौ न'खरनि बयबो फेमिलिनि थाखाय मोजां आरो। जागोन। মই নলবাৰীৰ পৰা আহিছোঁ। আজি আমি পিকনিকলৈ আজি 1 তাৰিখ হয় যিহেতু আমি আজি পিকনিকলৈ আহিছোঁ ইয়াত আৰু ইয়াত অনুভৱ বহুত খুবেই ধুনীয়া। ইয়াত পৰিৱেশ ইমান ধুনীয়া, পৰিয়ালহেতি সকলো ইমান লোক আহিছে আৰু নিজৰ নিজৰ ব্যৱস্থা লৈ আহিছে, কোনোবা গাড়ী কোনোবা কিবা পাতি লৈ আহিছে। ইমান ভাল লাগিছে ইয়াত আহি। মই সকলোকে আপোনালোকক ক'ম যে আপোনালোকে সকলো ইয়াত আহক আৰু এনজয় কৰক আৰু পৰিয়ালহেতিয়ে আহক। থেংক ইউ। আজি ভৈৰৱকুণ্ডত আজি ভৈৰৱকুণ্ডত আহি বহুত ধুনীয়া লাগিছে। আজি সকলোকে নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা জনালোঁ। হেপী নিউ ইয়েৰ টু এভৰিবডি। আৰু ভেৰি বিউটিফুল এণ্ড মানে বহুত ভাল লাগিছে। মানে এনভাইৰনমেণ্ট ইজ ভেৰি গুড, ভেৰি গুড। নলবাৰীৰ পৰা আহিলোঁ আমি। নলবাৰী প্ৰথমবাৰৰ কাৰণে আহিছোঁ মই। নেক্সট টাইম ডেফিনেটলি আহিম একদম। ৰাইজক কিবা আহ্বান কৰিব আপুনি? আহক, সকলোৱে আহক। মানে বহুত ধুনীয়া জেগা মানে এইটো, সকলোৱে আহক এটা। থেংক ইউ। জাগাটো আপোনাৰ একদম সুন্দৰ। আপোনালোকে আহক, আপোনালোকে নেচাৰেল যিটো পৰিৱেশ সেইটো উপভোগ কৰক আৰু বহুত মানুহৰ সমাগম হৈছে। আপুনি আজি আহিছে নে আগতে আহিছে? আগতে এবাৰ আহিছিলোঁ, মানে প্ৰত্যেক বছৰে আহোঁ। জাগাটো ভাল। পিছলৈকে অহাৰ সম্ভাৱনা আছে? আহোঁ নিশ্চয়। ৰাইজক কি? ৰাইজক এটাই মানে মোৰ পৰামৰ্শ আৰু আপোনালোকে আহক, আহি উপভোগ কৰক। বহুত সুন্দৰ জেগা। ক'ৰ পৰা আহিছে আপুনি? মই আহিছোঁ আপোনাৰ মঙলদৈৰ পৰা আহিছোঁ। माबायदि मोनदों दिनै नोंथाङा कमला फानदों भैरबकुन्दनि पिकनिक थावनियाव? मोजां मोनदों। मोजां मोनदों। रायजोफोर फैदों ना? फैदों। बायनो फैदों। बायदों। माबायदि फानदों नों कमलाखौ? कमलाया बियो केजियावहा 100। आरो सोरबाफोर जुदि एसे खमाव बिबानो बैयाव हरदों। सानबैसे जाखो फाननाय बेयाव? फाननायाथ' सप्तासे जाबाय। सप्तासे जाबाय। नांबाय थादों? नांदों। मोजां नांदों ने? नांदों। रायजोफ्रा लोब फैदों? फैदों। आरो रायजोफोरखौ फैजाबावनो खावलायदों? फैजाबावनो खावलायदों आरो फैबावथों आरो बेबायदिनो जोंनि कमलाखौ लांबाय थाथों बेखौनो खावलायहरबाय आङो। पिकनिक स्पटआव होंगो दोंगोनि मोनसे थासारि नोंथांमोना सामलाय हिसाबै सामलाय आफाद हिसाबै गिबियावनो 2024 मायथाइनि बयनिसिमबो आं भैरबकुंड पिकनिक स्पटनि सेक्रेटारि जानानै अननाय खुलुमनाय
बयनिसिमबो जासिबाय आसा खालामदों बे फैबाय थानाय 365 दिनाव बयनिबो अननाय मोजां मोननाय बेनिफ्राय गोरबोनिफ्राय माने अननाय खुलुमनायखौ थाबाय बेनिफ्राय फैबाय थानाय समावहाय बयनिबो गोसो गोरबोआ अराय सम आलो गोजोनै थाथों आं इसोरनिसिम बेखौनो हास्थायबाय आरो बे जोंनि भैरबकुन्द पिकनिक स्पटआ सिगां जेरैहाय दङमोन दिनैसिमबो बिदिनो सोलिबाय थादों आरो सिगांनिफ्राय बांसिन जोङो मेनेजमेन्ट खालामनायाव मोजाङैनो बाहागो लानानै मोजाङै मोजां जों दैथायहरनो हादों आरो बे फैबाय थानाय समावबो जों मेनेजमेन्ट कमिटिया मेनेज खालामनानै बयखौबो जोङो मोजाङै मोजां बारहोहरगोन। बेसेबांसो बेयाव दिनै पिकनिक लावखार ओंखाम जाग्रा दिनै मथा मथि गैयाबाबो 700निफ्राय 800सिम गारि दासिमाव एन्ट्रि जाबाय दायो बर्थमान एन्ट्रि जागासिनो दङ दा बेखिनियानो एन्ट्रि जानानै दंबाय थायो आरो लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोननि माबाफोर नेमखान्थिफोर दं नामा? नेमा दङ गिबियावनो जोंहा गभर्नमेन्टनिफ्राय निर्देश होनाय बायदि DJ स्पिकारा बन्द लोगोसे साफाय गाव गावबागाव जानायखौ एसे साब सिखोन खालामनानै जाहाथे जों डास्टबिन होनानै थाङो डास्टबिन बेबहार खालामो आरो लोगोसे बेवहाय साफा थाफा दैखौ साफा लाखिनायाव जों बयनिबो गोनांथि दा आं बेखिनिखौनो बुंदों। रायजोफोरनिसिम आं बेखौनो खावलायनो सानो बयबो बेवहाय पिकनिक मानिनो हागोन आरो जिखुनु सरकारनि निर्देश बायदियै मानिनानै सोलिलांनो थाखाय आं गुरैयै कमिटिनि जानानै बेखौनो खावलायनाय थाबाय। औ टाइमा बेवहाय आउट टाइम 4:30 गासिबो बिनिफ्राय बाहेर जानो नांगौ। बयनिसिमबो खावलायनाय जोंनि भैरबकुन्द पिकनिक स्पटआ अराय सम खुला दा बयखौबो फैनानै बाहागो लाफैनानै पिकनिक पार्टि खालामनो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। उदालगुरि जिल्लानि नैबे भैरबकुन्दनि जि पिकनिक जाग्रा थावनि बा लावखार ओंखाम जाग्रा थावनि बे थावनियाव दिनै जोङो दङ मिथिनो मोनबाय जोङो बेयाव पिकनिक जानो फैनाय सुबुंफोरनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बेयाव गला होग्रा कमला फानग्रा बायदिसिना नारें फानग्रा बायदिसिना बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय दिनै होंगो दोंगो दासिमबो जोबनो मोनाखै नैबे जिथु दालां दं बे दालाङाव नोंथांमोनाबो नुनो मोन्दों बे होंगो दोंगोआ जोबनो मोनाखै आसा खालामदों फैबाय थानाय समाव जाहाथे नैबे बोसोरनिफ्राय नैबे दिनैनिफ्राय लानानै फैबाय थानाय बोसोरसिमहालागै जाहाथे बयबो मोजां थागोन आरो मोजां गोजोन मोनसे थासारिजों आरो समफ्रा जों बारलांनो हागोन दा बेखौनो मिजिंथिनानै उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।